दिनै 6 सेप्तेम्बर दिन 6 सेप्तेम्बर सानखालि सुबुनसुरि बड'लेण्ड बुब्लि रादाब बुथुमगिरिफोरनिसिम जोबोद साबायखर बावनाय थाबाय। नोंथांमोननि रादाबनि गेजेरजोंनो जाहाथे जोंनि बे दिनैनि दिनाव मावनाय खामानिया जाहाथे बुहुम नाङै एबा जिल्ला नाङै एबा हादोर नाङैनो गोसारहैनो हाथों होननानै आसा खालामबाय। दिनैनि जोंनि 6 सेप्तेम्बर फालिनाया जाबाय थांनाय 1975 मायथाइयाव गुवाहाटीनि ट्राइबेल रेस्ट हाउसआव जोंनि दुलाराय ब्रह्म धर्म आफादखौ गायसनजेननाय जादोंमोन। बै सानखौनो लानानै दिनै जोङो बोखाव लोखोम जिल्ला ब्रह्म धर्म आफादाबो दुलाराय ब्रह्म धर्म आफादनि बिथोन बादियैनो दिनै धेमाजि आनसलिकनि सिङाव थानाय दिफा ननारिनि दिफा आरो नाहरबारि गामिनि जोंमा मन्दिराव जोङो 6 सेप्तेम्बर गायसननाय सानखौ फालिनाय जादों। बेयाव जों माखासे फारिखान्थि लानानै खामानिखौ मावफुंनाय जादों। जेरै 1 नम्बर जगत मंगलनि थाखाय मुलुग गोजोननि थाखाय जयग आहुति होनाय जादों। जयग आहुतिनि फारिखौ जोंहा जिल्लानिनो गाहाय आचार्य मानगोनां मुस्रि लीलाकान्त ब्रह्म आफायानो दैदेनदों। बिनि उनाव जोङो गायसनसानि धोरोमनि फिरफिला हिसाबै धोरोमनि फिरफिलाखौ बिरहोनाय जादों। धोरोमनि फिरफिलाखौ जोंहा जोंनि बोखाव लोखोम जिल्ला ब्रह्म धर्म आफादनिनो गाहाय आफादगिरि मानगोनां चन्द्रमोहन बसुमतारी आफाया फिरफिलाखौ बिरहोदों। थामथि फारियाव जोंहा गुरुदेव कालिचरननि मुसुखायाव बिबारजों मान बावदों। बे मान बावनायनि फारिलाइखौ जोंहा दैदेनदोंमोन मानगोनां बिरेन्द्र कुमार ब्रह्म बाबाया। बिथां बाबाया जाबाय जोंनि बोखाव लोखोम जिल्ला ब्रह्म धर्म आफादनिनो बोसोनगिरि लोगोसे दुलाराय ब्रह्म धर्म आफादनिबो बोसोनगिरि। आरो बिनि उनाव बिफां गायनायनि फारि दंमोन। बिफां गायनायनि फारिखौ जिल्लानिनो लेङाइ गाहाय आचार्य आफा गलाब बाबाखौ बे खामानिखौ मावफुंनो थाखाय होनाय जादों। बिनि उनाव जोंहा मोनसे गेवलां मेल खुंदों। गेवलां मेलखौ सामलायदों जोंहा जिल्लानि आफादगिरियानो चन्द्रमोहन मुसाहारि बाबाया। आरो आफादखौ बेखेवनो होदोंमोन जोंहा एखेगुरि सुजु आफादनिनो जोंनि सुजु आफादनि मानगोनां महेन्द्र दैमारि बाबाया। आरो बेजों लोगोसे धोरोमनि सावरायमेल जों लादों। बे धोरोमखौबो जिल्लानि सिङाव थानाय गासैबो प्रसार गाय बाबामोनानो बाहागो लानानै सावरायदों। आरो बे खामानिनि फारिजों लोगोसे जोङो गोथौ मोनसे सान्थौ लादों, थांखि लादों जाहाथे जोंनि ब्रह्म धोरोमनि थाथौफ्रा जाहाथे मुलुग संसाराव गोसारनायजों लोगोसे बयबो बिनि दारैनो आध्यात्मिक आरो आध्यात्मिक गियानखौ मोननानै जाहाथे बयबो गोसोआरि आरो देहायारि जौगाथाय आरो मोनसे समाज संस्कार जाबोनो हायो। बिनि थांखिखौ लानानै जोङो जोबोद नाजादों आरो इसोरनि खाथियाव जों बेखौनो आर'ज गाबदों परमात्माया जाहाथे जोंखौ दैदेननो लोगोसे गासैबो समाजखौ मोनसे मोजां साखोन महरै दैदेननो हायो आरो मुलुगनाङैनो जाहाथे जों मोनसे गोथार सैथोखौ थार बिथिंखौ दिन्थिलांनो हायो। बिनि आदर्शखौ लानानै जों दा बेखिनि खामानिखौ जों मावबाय दं आरो उनहालागै मावबाय थागोन। जथेजो गुरु आफानि खाथियाव जोंनि मावबाय थानाय खामानिखौ जाहाथे उनाव जों आवगायलांनो हायो। बिनि थाखायनो जथेजो गुरु आफानि खाथियाव आङो आर'ज गाबनानै आंनि बिबुंथि होनायखौ बेखिनि फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। दिनै निउस लाइभ बड'लेण्ड बुब्लि बे निउस लाइभखौ जोङो जोंनि बोखाव लखिमपुर जिल्ला ब्रह्म धर्म आफाद जानानै जोङो गिबि साबायखर बावग्रोबाय। लोगोसे बिसोर बाबामोना जोंनि जितु बोखाव लखिमपुर जिल्ला ब्रह्म धर्म आफादजों लोब्बा लानानै इयुनावबो जों बिदि खौरांफोरखौ दैथायहरबाय होनो हागोन होननानै जोङो आसा फारिदों। बेखिनिखौ आं बुंग्रोबाय। दिनै 1 सेप्तेम्बर मोनसे गोथार सान। बे गोथार सानखौ दुलाराय ब्रह्म धर्म आफादा मोनसे गायसननाय सान, जोनोम सान हिसाबै जों फालिबाय थायो। बेखौ देग्लाय बोसोरनिफ्राय दुलाराय ब्रह्म धर्म आफादा जिल्ला नाङैनो गावबागाव जिल्लायाव बयबो फालिनांगौ होननायलाय जोङो दिनै बे 2 नं नाहरबारि जोंमा मन्दिराव बयबो जोंनि बोखाव लखिमपुर जिल्ला ब्रह्म धर्म आफादनि आन्सलिक आफादफोरनि गासिबो बाबा आइमोना ज' जानानै बिबानगिरिफ्राव थानाय बाबामोना आइमोना
ज' जानानै जों दिनै 2 नं नाहरबारि गामियाव 1 सेप्तेम्बर सानखौ जोङो फालिनाय जाबाय। जोङो 1 सेप्तेम्बर सानखौ फालिनायजों लोगोसे दिनै जोङो बेहाय माखासे हाबाफारि लादों। बे हाबाफारिया जाबाय गिबि जयग' होनाय, नैथियाव जाबाय खैला बिर होनाय, थामथियाव जों मुसुखा बाउनाय, ब्रैथियाव बिफां गायनाय बे हाबाफारिखौ मावनाय जादों। लोगोसे दा जोङो शास्त्र सावरायनाय लादों, धोरोमनि सावरायनाय मेलखौ दा सासे जोंहा दैमारि आफाया बेखेवगासिनो दङ। बे हाबाफारिखौ मावदों। बिनि उनावनो जोंहा धोरोमगुरु प्रसारक आफामोना शास्त्र सावरायमेलखौ दैदेनलांगोन। बेखौनो आङो धोरोम आफादनि आफादगिरि जानानै नों बाबानो 1 सेप्तेम्बर सानजों लोब्बा लानानै मा हाबाफारि सावरायनाय जादों बेखौ फोरमायनाय जाबाय।